थिखांना जाबासो मोजां मोनो मोजां नुयो माबायाव। ओंखाम जानो नागिरदों लोगोफोर, ओंख्रिया नै नाजों आलु ओमफ्राय नाफाम नै लोगोफोर जानोसै गोथावनो नाफाम। नाफाम बरिया। थिखांना जानोसैलै, थिखांना जाबासो मोजां मोनो मोजां नुयो माबायाव। बरिया लोगोफोर लानायानो जायासै फाग्लासो आंनालै थैगोनसो। संख्रि लायदोंमोन आं लोगोफोर, संख्रि आलौ। बरिया गोथाव। दुन्दिया होआसै आरो नाफामाव, दुन्दिया होनायबा बांसिन मोदोमोमोन। संख्रिखौ एसे गोबाब मोनदों। जि गिदिर गिदिरखा सुआनो थैखागोनसो। उदैयासो गाज्रि जासिगोन खोमा नाफाम जानाया। Bora. जाखांबायलै लोगोफोर, ओरैबायदि गोथावखामोन, गासिबो ओंख्रिखौनो आं गोथाव मोनखायो।